सेकेन्ड सेमिस्टार बे सेकेन्ड सेम माबायदि मोनदों नैबे हारिमुखौ दिन्थिफुंनो मोननाय नोंथांमोना बे बैसागुआव जे बेफोरबायदि हारिमुखौ दिन्थिनो मोननानै मोजां मोनदों गोजोननाय मोनदों मा आइटेम बानायनाय जादों बावहाय गोखा गोखै बेयो ओमफ्रायो नैबे मामोनलाय एम्फौजों मैथाजों बेयो थास' बिसं नाफाम बेयो ओमफ्राय बेयो साम'जों सबायजों अनलाजों दाउ लकेल नैबेयो नारजि अमा बेयो नाफामखौ माबायदि बानायनाय जायो मा बानायनानै नाफामखौहाय नारजि नङा मामा नाफामखौहाय ना सिगाङाव नाफामखौहाय नाखौ फोरानग्रोनानैहाय ओमफ्राय थास'खौहाय देयोना नाजोंहाय ओमफ्राय देनानै बेखौनो सोनानै दोननाय जायोना ओमफ्राय बेनो नाफाम जाबाय अबाय सोयो औवा हासुङाव बेसे गोबावजों मोनजानाय जायो सप्ता खनसे ना औ सिगाङावहाय अनखौ देग्रोबाय बिनि उनाव अमाखौ एवबाय ओमफ्राय अमायावहाय दै होनानै ओमफ्राय बे अनखौ ओरै सिफ्रुनानै होबाय ओमफ्राय बिदिनो संबाय मोजाङै संबाय संख्रि बानलु होयो बेलाय कम्पालसारि बेलाय होनाबाबो जायो नारजिखौ सिगाङाव नारजिखौ रुग्रोबाय खारै होनानै ओमफ्राय बिनि उनावहाय मोजाङै एसे रुहोनानै गुरै जाबा साबाय बिनि उनावहाय अमा एवखानायखौ होसनबाय ओमफ्राय बिनि उनाव एसे दै होनानै जबहोनानै मोजां माबानानै एसे आमथा माने बांद्राय लाथा नङा बिदि जाबा खांबाय जोबोर मोजां मोनदों मा सेमिस्टारनि जोङो 6 सेमिस्टारनि उद्देस्यआ बेनो दिनै जनता कलेजनिफ्राय जनता कलेजनि फरायसुला फरायसुलि गासिबो बेखौ स्टुडेन्ट इउनियनानो अर्गानाइज खालामदों बाहाय प्रि बैसागु फालिनायजों लोब्बा लाखिनानै बाहाय जाग्रा लोंग्रानि बे एगजिबिसन गासिबो आदिबासि राजबंसि बर' ओमफ्राय नेपालि जेसेबां कमिउनिटिनि बाहाय बर'खौ लाफानानै गासिबो बाहाय मोसानाय दामनाय देनाय मोसानाय जानाय लोंनाय गासिबनिबो मोनसे हाबाफारि लादों थांखिया बेनोदि फैबाय थानाय लाइमोन जायनाखि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा जाहाथे गावनि जे आंगोनि हारिमु गावनि जे आंगोनि जे नियम निति जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय जोङो बयबो जाहाथे गावनि आंगोखौ लानानै थांनानै थानो हायो आरो दिनैनि थारिखआव जे बे एवारनेसा जोबोद जुरुरि खारन गोदो माने नेचारेलि बे जाखायोमोन बोथोर फैनाय लोगो लोगो रंजायोमोन नाथाय आथिखालाव जोङो खालि बे केरिकुलामनि गेजेरजों फराफारिनि गेजेरजों जों बेखौल' मिथिनो हायो दा बेखायनो दिनैनि थारिखआव बे न' दरखं सिथ्ला थांनानै बैसागु मागिलिया दा बेखायनो जोङो बाहाय कलेजाव जाहाथे जोंनि बर'नि जे हारिमु आदिबासिया गावसोरनि हारिमु संनाय जानाय मोसानाय बायदि बायदि गासिबो बाहाय दिन्थिफुंनानै मोनसे एवारनेस आरो बेनि गेजेरजों मोनसे इउनिटि फैयो जोंनि बयनिबो गेजेराव बिदा फंबाय बिब' बिनानाव सानलायनाया जाहाथे गोजोरै थायो बे थांखिखौ लानानैनो जोङो फरायसालिमानि गासिबो फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि जों जयै बेहाय सांग्रांथि हाबाफारि डेट मिन्स प्रि बैसागु खुंनाय जादों गोजोन्थों माने जों बेखौहायनो फोरमायनो सानोदि जोंनि कलेजावहाय बोसोरे फालिबोबाय थानाय जायो दा देग्लायबो दिनै जोङो आगु बैसागु बा प्रि बैसागु जों बेयाव लानाय जादों मानो होनबा कालचारा जोंनि मोनसे आइडेन्टिटि जोङो कालचारखौ फोथांना लाखिनांगौ बेनि थाखायनो जोङो दा बेयाव प्रि बैसागुखौ फालिनाय जादों बेसे गोलाव लामा थाबायखो नोंथांमोनहा जोङो खमैबो 3 किल'मिटार लामाखौ जों थाबायनानै फैबाय ओरै जों सेरफांगुरि जोंनि कलेजनिफ्राय लानानै ओरै बाजार बे बाजारजों जों गिदिंना फैनाय जादों आरो मा आगजु लानानै दिनैनि रेलिखौ खालामनाय जादों नोंथां जोङो बे रेलियाव गासिबो मोनबा कमिउनिटिनिफ्राय जोङो थाबायनाय जादों रेलिखौ लानाय जादों बर' नेपालि सान्थालि राभा बेंगलि राजबंसि ओमफ्राय जोङो बेयाव गासिबो कमिउनिटिनि दामग्रा गोदोनि ट्रेडिसनेल दामग्रा आगजुखौ लानानै जोङो बेयाव थाबायनाय जादों रेलिजों लोगोसे मा हाबाफारि लाफानाय जादों रेलिजों लोगोसे जोङो बेवहाय ओरैनो फुड एक्जिबिसन लाफानाय जादों गासिबो हारिनि संनाय खावनाय गोदोनि बेखौ जों देखायफानाय जादों
गेवलां मेल हाबाफारि दङ जे गेवलां मेल हाबाफारि गैया ইয়াত আমাৰ সব ট্ৰেডিশনেল বস্তুবিলাক আছে এইটো আমাৰ হৈছে কল পিঠা ইয়াত আছে আমাৰ ডম্বু এইটো চাউল গুড়া আৰু চেনি এইটো মিক্স কৰি বনোৱা হয় ইয়াত আপোনাৰ আছে গুডুজিল এন্দুৰ মাংস এইটো আমাৰ ভাষাত গুডুজিল বুলি কয় আৰু ইয়াত আপোনাৰ শামুক আঞ্জা আছে আৰু ইয়াত তেল পিঠা আছে তেল পিঠা এইটো সেম চাউল গুড়া কৰি তেলত বনোৱা হয় ইমানেই আছে আৰু ইয়াত আপোনাৰ কল পিঠাই সেম এইটো এনেকুৱাই চাউল গুড়া কৰি ইয়াত চেনি আৰু এইটো এনে বনোৱা হয় কলপাতত এইটো ঢাকি এইটো বনোৱা হয় साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलफोराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन